लोगोफोर दिनै जोंना चिल्ड्रेन डे जों लोब्बा लाखिनानै एसे इउएन एकाडेमि कुसुगावआव एसे गेलेनाय हाबाफारि लादों बेखौ बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ नायलांदो लोगोफोर जोंना नै दिनै बिराद इन्टारेस्टिं गेम गेलेगोन साइकेल सालायनो नायलांदो लोगोफोर मैद'आ जाबायना रेडि जादो दे बयखौबो रेडि जानो थिनबाय दा माबायो बेखौनो माथन जासिगोन टाइमा जोंहा गैया Sar deraskan. Sar. Ayo Rini sana. Rini sana gila ya. Nana Rini gila. Direkanai Sarah. Dari Mice. Dua buncis nama. Siapa main? Ayo. लोगोफोर एबार नै मेडाम मिस मोनि जासिगोनलाय साइकेल सालायनाया नायलांदो नायलां गेमा जायनो लासैसिन थांनो हायो बेनो देरहायो उइनार जागोन बेनो जायनो लासैसिन नायदो माखासे गैला नै ओमफ्राय ओरैनो मेडाम नायदो जायनो लासैसिन थांनो हायो बेनो उइनार जागोन सोर देरहायो नायदो बिराद इन्टारेस्टिं नै मेडाम देरहाबाय ओरैनो सापर्टारफ्रा नों बायह्राजों थांबाय नालाय नोंस्रा गेलेया नोंस्रा हा
Eसे first year second year यहाँ फैनांगौ दानिया बिसिनि खेला जागोन boys eसे first year second year नि boys बहाय खुनु लाजनाव गोदानथि गैया मानो जों बहाय एबार गेलेनायखौ लोगोसे एसे फार्स्ट इयारनि स्टुडेन्टफोरनि सायाव सालायनाय बहाय जोङो खेलाया एबा बिलुननिखौसो होनो नागिरदों थ' बयफोर एसे बाहागो लानांगौ थ' जों बहाय बयनिबो माबाया सोर विनार जाखो गैला जेनबाय जेनबाय माने थांगौमोन सिनि बाहेरा जादों आरो सोलोंनाय जायाखै नालाय प्रपार एबार गोदान गेम जासिगोनलाय इन्टारेस्टिं दिनै गेमा नायलांदो दा नोंसोरो गावजों गाव लोगो जालायनानै आंनाबो सुयो ना मायो बहाय जोंहा जेबो उनाव गैया खिन्थु बिलुन बेरफु होनाय एबारना क्लास 9 to 10 मा जाहैबाय मालायनिखौ सुफ्रुनानै होनांगौ गावनिखौ बासायनांगौ मालायनिखौ गेब्रुदों गावनिखौ बासायदो जायनि आखाइनि बिलुना जोबजासिम थागोन बे विनार जागोन सुनो मोना जायनि आखाइनि बिलुना जोबजासिम थागोन बयनाबो गेब्रुजोबगोन जायना गेब्रुआबालानो थागोन बेसो विनार जागोन गावबागाव बिलुनखौ बासायना लानांगौ सुरु जासिगोन जाबायानो बाउन्डारियाव मोदोम फोनांहोनो मोननाय नङा खिन्थु बाउन्डारियाव मोदोम नांहोनो मोननाय नङा खारनाया बाउन्डारिनि सिङाव गेलेनांगोन स्टार्ट खालामदो सार सुरु खालामदो जायना बिलुना गेब्रुगोन बे बाहेरायाव ओंखारनांगौ दे जायना गेब्रुगोन बे बाहेरायाव ओंखारनांगौ जायना गेब्रुगोन बाहेरायाव ओंखारदो दे बाउन्डारियाव मोदोम फोनांनो मोना जाजेनबाय लागाव गावगावनिखौ बासायनांगौ आउट जादो बिलुननि फुलि आउट जादो सोर मालायखौ सुनांगौब्रा नोंसोरबो मालायनिखौ सुनानै होआबा बोरै जानो मालायनिखौ सुना होदो नङा बोरै देखायो आउट जादो कपि सोर बिलुन जेबो जानाया इन्टारेस्टिं गेम सोर जाव हाब्रु फुंबाय थादों बिलुननि फुंनाया जागोन मा दङ थागोन आहा गुना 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 मालायनिखौ सुनानै होआबा लाब गैयाथ' गावनिखौ लाखुमानानै मालायनिखौ गेब्रु होनांगौ इन्टारेस्टिं माखासे गैला नार्सिन है बाउंडरिया स्टॉप Interesting. Nah, desiro.
1 मिनिट ल'सो ओमफ्राय दे नोंबाय नामा बाराद्राय गुवारद्राय मोनदोंबा एसे नारसिबावगोन र' दा बे आइखादा पक' आइखादखौ गाननो नाङा गेलेनायाव आइखादा दागान औ दे इन्टारेस्टिं गेम सालु खालामफिनदो दे सोर देरहायो सापर्ट होदों सोर देरहाखो देरहाग्राया पास दङ देरहाग्रानिबो बिराद इन्टारेस्टिं गेमा ओरैबायदि गिदिर प्राइज बिरफुं बे समाव सारखौ प्राइजखौ गरायनो थाखाय बे समाव खुलि जाबाय फार्स्ट टाइम बिरफुं देरहाबाय आखाइ खबनाय बे समाव बारिस्ता मेदामखौबो प्राइजखौ लांफैगोन थाखाय खावलायदों बारिस्ता मेदाम प्राइजखौ लांफैखादो साइकेल सालायनायाव देरहानाय औ स्ल' नै साइकेल रेसावहाय देरहानो हानाय मेदाम बारिस्तानो प्राइजखौहाय सिंगार सारखौ गथायनो थाखाय बे समाव खालामनाय जाहैबाय नै सार नै प्राइजआ आखाइ खबनाय एबारना टिचार गार्ल्सफोरनि सियार सिख'लायनाय इन्टारेस्टिं गेमा सोर मेदाम गैला सासे गाबाय सुदो रेफारि सुदो नायालासिनोसो सुना हरबानो जाबाय दे रेफारि सुदो नायालासि सुना हर नायालासिनो सुनानै हर गैला सानैल'सै सियार गंसेल'सै एबार सोर देरहायो एबार देरहाबाय देरहाग्राया मोनसे खेला जोबलायबाय